Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जोंथिमा बर' YouTube चेनेल आरो खनसेबो बरायहरनाय जाबाय। दायो जोङो टाउन थांनो नागिरदों आरोना आङो मबाइल कभार अर्डार होदोंमोन दा इखौनो लायनो नागिरदों। दा ओंखारखाबायबो ओमफ्राय ओंखारखानानै दा थांगासिनो लोगो सासे दङ लामायाव नायनो हागोन दा। ओइ मा खारखो? लयनो बाय थांगासिनो जोङो दायो जोङो थाबायनासो थांगोन दे जोंहा गारिबो गैया साइकेलबो गैया दुखियानि फिसा बायनो हाया थांगासिनो जोङो दा दुखियानि फिसासो गारि गैया साइकेलबो गैया नैबे जोंनि गामिनि लामा ससे फैनानै ससे मोनफैबाय ओमफ्रायो ससे जायाखैमोन ना लामाया ओमफ्राय नै दा बानायगासिनो हागारदो ससेया जाबाय इथिं जाय ओमफ्राय दा नै इथिं ससे जायाखै थांसै गारिया देलाय गुसुं इथिं गाखोफिनबाय ओंखारनानै इथिंजाय हागारगासिनो जाजोबाखै हा इथिं थांसै थाबायनानै दुखियानि फिसा गारिबो गैजा रोङा साइकेलजों गाखोगोन साइकेलजों मासे किउट मिनिनो नै जोङो दायो साइकेलजों थाबाय मेंगुलायबावबायसो ओमफ्राय नै थाबायगासिनो जों स्टेसनानो उदालगुरि स्टेसन ससेखौ ओंखारनाय जायासै गोलैसिगोन आं दायो जों थांगासिनो मोनथारसिगोन बारा गोजान गैला गैनायालाय बस थाबायनो औ बे मादै दं नैयाव सोरमोन ओइ नैलाय जोङो एबार नै माबा गाखोनोसै मा होनो इखौ मा होनो नै आगैया नै प्लेटफर्म फैनोसो नागिरदों थांजायाखै थांमालिया जोंहा नैबे जाबाय उदालगुरि स्टेसन उल्टा थाबायनोसैलां उदालगुरि स्टेसनखौ लायासै जोङो उदालगुरि स्टेसन बारनानै टाउनखौ लाबाय डाइरेक्ट जों माबा साहा साहा नामा रुटुन माबा बांसियाव नै माबायदि दैखौ लाबायमोन निउस ट्रेनिं मोनसेयाव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुदोंबा सोरबा बायनो एकदमबारे सिख्लाफोरनि एकदमबारे मा नांगौ मोनजोबगोन आरोना सोलोङाखै दे गदा खालि माबा बुंलाय आंनि दखानाव बायनो फैयो दे बुं Monday to Saturday I'm available here. नुखायो नुखानायालाय होमबाबो देलायग्रा खिथिनि मा नांगौ मोनजोबगोन आरोना बेग देलायग्रा
Hatai masih pirang yo. Kami tak ada siapa tu. Video speak kemana? Tem gak nak? Cok gimana nih? Kencing nggak bisa. Mau masuk mana? Tadi mana kita saya? Oh iya macam gol stand dong. Mana sangat dah. Dừng này pani puri jangan pani puri. Anh sini dari semua. Pani puri jangan sini ada pani puri. Mau kacau. Ada ke sana? Di. Tahu non hàng này này, hạt siapa belum pilih này. Mày có số sekolah aja sih, nama ke? Nama ke mana nih kadang? Mana nih bisa beli kanji sih kami mengkapai. Nama mana ya sini nama kan? Nama kan mana sini lagi? Minggu sebab buat kan tahu kan ini buat yang baik. Nih. Sokal. Nanti ah. Nanti. Aduh, dukun ikut lagi nih. Mama mau order kan ya? Mau order apa sih? Maya, pesian ini mencari sih lihat. Mana aku menjual sekarang sini. Nama mana sih? Zazu tua ke. Mau di mana? Mana mungkin? Terus mana mendang? Hotel mana mendang? Hotel. Gerung mendang gerung sampai. Minggu sebelah itu mana kami mencuri nih lah, kami mencuri baik. Mencuri dengan kami mencuri baik. Saya tahu kan sih, saya mana dia tahu kan sih. Dia bunga nih. Ang nilai dari channel ke subscribe kan baca baik, komen kam, share kam. Kru ini, like kam baca baik. Kamu nak apa deh? Hah? Ang nak kam baik. Kamu nak di mana mana ke? Kamu nak di mana? Mana bah kamu nak mana? Yes. On bahasa mau video lawan kan dia. Oh. Lama ni mana sana ni bicing. Nah, itu mencek. Sampai. Coba kita gini mah. Aduh, anak lagi lagi dia. Mau order kam baik, mau order pias eh. Mana sampai size ni. Ampai yo 500 bisa kan sih. Selia sih dia. Lo sampai. Size ni dong. Size ni kan lah sih. Ang yang kemana di belakang. Size ni dong lah. Size ni thasi. Kamani dia. Tahu ya sih dah nomor sih.